नंनिया बो जे गद ना खाइजों बो दिननि 10 तारिख 10 तारिख ना साबो खाइफाय साइदोंमोन साबो खाइगावले साइ माने या माने अंको बुफाइमान खानाखि केन जों खाइ थांलाय गया अच्छा आथिसि बो पार्टी रख खलाय साइदोंमोन दिबरा मथानि बरा हम खाइगाना सुनखे तो दाबरा खाइयो आनि बुसाकि मेम्बार सेलेक्टेड मेम्बार ता गेनरनि नकनि मानै खनिराव ताम ताम खलाय जाका बो जतन सबाइसि जाका खाद सुकेस्र आलनार गेताइ गद्रेज गेताइ आलना गेताइ बाइट बु आनि आसो दामनि माने कस्त कस्त के आजि खाइजा माने आनि बुसाइ बेबसा खाइमानि रां 60,000 700 बुमालिया कस्त कस्त के आजि जाय दंलायो ते ताम ताम रां रखे बसो लांजाखा रां 60,000 700 60,000 700 बेबसा खाइ रां खाथिगोन मानता बेबसा खाइयो दांके ताबुक नरक ताम साना मुसुं सिनि तिब्रा हास्तेनि जत सिन तिब्रा सारंग माने नरक ताम नायाबो ताबुक नरक ताम मुसुं जों मायु तां गोतां तंनानि मुसुंगो गाकाय जों तो तिब्रा सा जत हा थानजाय तंनानि नांगो तां गोजां अब हाइकिं गाकाय चालाया जस पार्टी फान खलायतुं अम हाइरक नायता जाते कुनु जागा राव ते आम हाइरक कुनु पार्टी मुंता पार्टी थुं अम हाइरक नायता हामबाय ते कैसा कक कसाना मुसुं ओ जे जारा सिनि नुकुंनि खटि परन्द ताबो मारे मानो मामाया बु साइमिया बो पार्टी खाय तम खाय हां बो पार्टी खाय है बो खायमानि तिब्रा माथानो खायो आमखान साइमान तिब्रा माथानि जल खायनाय सिनि दाबरा तो खाइया कुनु दुश्मन बुया बुनि तेल व्यवसाय खायमानि पाइ 10,000 मतन नाहार मानि पालिबो पालितलांखा